हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जालायबाय दिनै एसे मेसिन बायदि बायदि दिन्थिलाबायनोसै नोंथांमोनहाय गोबावसैमोन भिडिअ होयैयाबो सप्तासेसोआनो जानानैसैमोन गाबोनहाय बिसिना माबा सोलियोनो खामानि गाबोननि खामानि मावनायखौबो एसे देखायनोसै नोंथांमोन ओमफ्राय दिनैहाय माबा माबि फोसाबनो नागिरदों नै बे फोसाबनायफोरखौ एसे दिन्थिलांनोसै भिडिअफोरखौबो खालामनो बादों ओमफ्राय नोगोदनो डिजेल लाबोबाय डिजेल हनसेसो जायोदां बे मेसिनखौ देखायगोन र' गोजाया देंजारियो सानैजों बुलायनायलै हनै बे मेसिना देंजार दे लोगोफोर बे मेसिनखौ नोंथांमोना थांखिनो हायो नामा मा मेसिन बियो ओरैबायदि देंजार गरम बानजाजोबो बियो कारेन्ट माने अर जोंग्रा मेसिन बियो अर आं सिगां फोसाबनो मोनखांबाय बेखौ मुम्बाइआवहाय माने कालार फोरानग्रायावहाय कालार सारब्ला बिदिनोसो फोरानो कालारखौ नैबे सिङावहाय माबा गेस बायदि होर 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 होनलायो जोंनाया सिङाव ओमफ्राय डिजेलजोंसो जोङो ओमफ्राय अर फोजोंहरग्राया कारेन्टबो नांगौ डिजेलबो नांगौ बेनोहाय मोननैबो नांगौ बे मेसिननो नामखौ नायदो नै आं फोसाबनो मोनखांबाय बे सिङावनि माबाखौहाय गासैखौबो फुगारजोबनो मोनखांबाय आङो बे देंजार गिदिरमोन इयो बे नैदि कालारखौ सारनानै फोरानग्राया बिदि मेसिनजोंसो फोरानो कारेन्टनि अरजों गाबोन खामानि जायोनो बिसिना बेयाव आला खाथ्रा दंजोबो आरोखि बे आला खाथ्राखौ बेजोंसो फुदुङो जाहैबाय बेलाय फिसासोनि मेसिनानो ग्रुं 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 बानलायखायो सिङाव जोंनाया देंजार हिटबानो जाहैयो दिनैहाय नैबे दै गारनांगौमोन दै सिथा खालामद' ओरैबो लादों जाबाय मेनला मेनलानि
आमफार सालायनो थिनदोंमोन आं गियोनो बेखौहाय बिराद स्पिड जाहैदों एसे खेबनायब्रा जिसिबि सालायनायखौलाय ना मा बुङो लोगोफोर बेयो बिराद खरानो मला देखायगौमोन नोंथांमोननो बै दस्राखौला सालायनो हायोनो बेखौ सालायफेराखै आखुन्दैयानो गखांबायसो माबा हिट होयोनो गय रुनाय जादों आं ओमफ्राय बिसिनि खामानिखौ नायनो दा माबायदि मावो नुफेराखै आं दाबो हिटना जाबायबो ओमफ्राय गाबोनसिम सुखालै इयो गाबोनसिम गुदुं जानोसै खोमाखौसो इयो मेसिना अन खालामना दोननायसै नामा आं दहाय होनदोंना देन्जार गुरुं गुरुं लायो होननानैहाय सालायबाय दा मेसिनखौहाय अन खालामनानै ओमफ्राय बे हाला खाथ्रा ना मा होनो बेखौ फुदुंना दोननोसै आरो गोसोम गोसोम जाबाय गाबोन इयाव जोंनाय नुजोबगोन नै गाबोन दिन्थिफिनगोन गोदानै सोरबा सोरबा खामानि सोंलाबायहरनोलै ओमफ्राय खामानि गैया मोना आं डाइरेक्ट खिन्थाखायो भिडिअ'आवनो माने कमेन्टआव खामानि सोंनानै लाब गैया आरो खामानिखौ मोनलाबायनो थाङा आंनो ओरैनोसो दं नै बेखारनो दासिमबो खामानिखौ मोनाखै नायफिनलाबो ओरैबायदि उखुन्दै खुनजोब्बाय नै बेयाव कारेन्टआ डाबल नांगौ डिजेलबो नांगौ बेनो ओमफ्राय आरो कारेन्टबो नांगौ बेनोहाय मोननै जायो बे मेसिना फुल हिट जानायखौ इयाव नुयो आरो बे मिटार दं नै बे मिटारा गिदिङो नैबे अन्थाइनि बांखाराव बेसेबां दङ बेखौहाय माने ओरैनो गारहरजोबनायसै जाहैदों बेलावहाय बै बेलजों गारहरनानैहाय दामफाराव सोनानैहाय बेखौ लखबफिननायसै आरोखि ओमफ्राय गाबोन गोदान सोफिनजोबनायसै बेखौ बिदि खालामसिगोन ओमफ्राय गोजौनिफ्रायनो लानोसै नोंथांमोननो दिन्थिनोसै ससे गाहायजोंसो लाग्रोनांगौ गाहायजों लाग्रोला साबसिन नुगोन आंथ' लोगो मोनफेरखायाखै नालाय खामानि मावनायखौ ओमफ्राय गाबोन फार्स्ट टाइम लोगो मोनसिगोन आंथ' थाखा फैसा बेरायनो जोबनानै बेयावनो दङ खामानि नागिरबाय मावनो खामानि नागिरबाय खामानिबो मोननो थाङाखै बेनिखायनो दा बेयावनो दंथ'यो आङो ओमफ्राय दाथ' केरेला थांनो नागिरदोंमोन बेयावबो केनसेल जाबाय थाङासै आङो ओमफ्राय दा खामानिसो नागिरगासिनो दं आङो खामानि मावनो थाखाय दिनैहाय माने फोसाबनो नागिरदों ओंखायनो बे फोसाबनायखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनायसै आङो दिनैहाय बे जायनाखि अन्थाइ गारखानाय दं बे अन्थाइ गारखानायखौ बेलजों लांजोबनानै ट्राकआव लखबनानैहाय बेखौहाय लखबफिननायसै आरो बे अन्थाइखौ खालि खालामजोबनायसै आरो बांखारनिखौ डाबलमोन इयावहाय उल्टालाय हाबमा बेल गनानै थादों बेवहाय हाबाय हिन्जावा सागोजा गबोजेनबाय लोगोफोर गबोजेनबाय
बेनिबो बन्द' दा बैखौ हगारबाय। बेजों गफैबाय। नोंथांमोना सानदों जानो हागौ बेवहाय मानो थावफोरखौ लगायाखिसै, नाथाय बेखौ थाव लगायथ'वा, माने जाम जानानै थायोनो। ओमफ्राय जाम जानायखायनो बे गोबावसै नालाय गारसोनानै दोननाया बेखौ खालि खालामग्रोदों आरो। दा बेनो नोंथांमोना खिन्थाबाय आं लास्टआवहाय। ओमफ्राय नोंथांमोना सोंबावनो हागौ खामानि मोनगोन ना मोना होननानै। बिसिनावहाय रावबो खामानि मावग्रा लाया, आं नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय। आंबो नुफेराखै दाबो बिसिनि खामानि मावनायखौ। गाबोनसो फार्स्ट टाइम नुगोन। गाबोन भिडिअ लानानै नोंथांमोननो देखायफिनगोन बिसोरो माबायदि खामानि मावो, माबायदि थाव लगायो बेखौहाय। दाबो खालि जायाखै। बे गेजेरनिखौहाय बख'लेनो, बेखौ बख'ले, बे मोननैखौहाय। बै बे जिं बेखौल' जिंनिखौल' बेखौ जों, ओमफ्राय बै जिंनिखौ जों। बेनो रायजोफोर। गोजौनिफ्राय देखायबावबाय आरोबाव। नैबे जोबथा गुदुं जाबा गानो हालायि ओरैहाय गेस गगासिनो दं नै। दा बे फुराना अन्थाइखौहाय बख'जोबनानैहाय बै अन्थाइ दामोलाव गारफिनगोन आरो, ओमफ्रायसो गाबोन गोदान होफिनगोन। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, आङो बेखौनो खिन्थाबाय दिनैहाय नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि नांदों। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरो चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। आङो भिडिअ होयैयाबो गोबावथारसै नालाय, थाबैनो 50K जाथारसिगोन, बारा गोबां नांला। 60 जन 70 जनल' गोनांथिसै, अब्लानो 50K कमप्लिट जासिगोन। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।